गोबाव जाबाय नै मादै मोना नेयै नेयै आं बालायबाय जोंना हम मिनिस्टारा एकदम रेस्टखौनो मोनाखै खुलुमबाय लोगोफोर साइखं ब्लग चेनेलाव बयखौ बरायहरबाय बेयो जाहैबाय ना फ्राय मा दं इयाव जेबो गैया ओमफ्राय कास्टमारफ्रा नै बिथिंजाय नेनानै दंगासिनो दङ माला मोनजागोन होननानै हाथायावनो मानसियानो गैया नै दिनै मा मा माइरं मोनो नोंनाव जोसा माइब्रा रनजित सोरनोबा माइरं नांगौब्ला नै बे आदानाव मोनगोन दै कन्टेक्ट खालामबानो मोनगोन लकेल माइरं रनजित माइरं जोसा माइब्रा लकेल माइरंखौ नैबे आदानाव देवबार हाथायाव फैब्ला बायना लांब्लानो जाबाय हटेल खाथियावनो फानो बियो बेयावनो हटेल नांजाबनाय मानसियानो गैया नै गावजों गाव नायलायगासिनो दं दखानिफ्रा नै जोंना हटेला नै फुरा लागियासै नाया मोनसिगोनलै नै पर्टा सावदों आङो पर्टा जाबाय itu hol mas thali fish thali गोबाव जाबाय नै मादै मोना नेयै नेयै आं बालायबाय ओंखाम गरम मोनदोंना लाइन गैया जोंना हम मिनिस्टारा एकदम रेस्टखौनो मोनाखै दा आङो संगासिनो दङ जोंनि बर'नि टप नाम्बार 1 बेदर अमा बेदर आं दा अमा बेदर संगासिनो दङ नै बे जाहैबाय अमा बेदर जोंनि बर'नि टप नाम्बार 1 जोंनाथ' अमा बेदर नङाब्ला जेबो खामानिफ्रानो जाया माने हाबा हुखायावब्लाबो जोंना अमा बेदर नांथारगौ अमा नङाब्ला जोंना हाबा हुखाब्लाबो जाया नैबे जाबाय अमा बेदर इनिफ्राय आरो नै बिथिं संगासिनो दंबावो मिरामिस भाजा आरोना आलु इनिफ्राय कबि भाजा इनिफ्राय जोंना हम मिनिस्टारा मेंबाय जाहैबाय नै जिरायनानै दं दसे हाख'ला माने मावनो थाइगिरजों ना संदोंमोन बेखौ थाइगिरजों ना नैबे जाहैबाय थाइगिरजों नामोन गैला बारा गैला माथो ने पिस मोनब्रैल'सै बियो बयलाराबो गैला एसेल'सै मिरामिसाबो गैला जोबजोब्बायानो साबेसेसो जाफैखो ओंखामा 40 जन थगायदोंसो नामा आंलाय गैला माल बुस्थुफ्रा नै जोबजोब्बायानो परथा जाग्रा फैलायबाय नै सावलायबाय मोनब्रै परथा मोनब्रैबो जाबाय दा ओमफ्राय नै बिथिं आरो मैदाखौ नाफिनलायबाय बेलासिबाबो कास्टमार जायोलै बेलासियाव बिराद परथा जाग्रा बायदिसिना साहा लोंग्रा फैयो कास्टमार फैब्लाथाय हाख'लाया परथाखौ सावख'नो नै मोनब्रै बिथिं मोननै रेडि जालायबाय बेनिफ्राय नै बिथिं ओंख्रिखौ एसे गुदुं खालामदों ओमफ्राय नैथिं मोननै दङ आरो मोनब्रै नांबावगौ कास्टमार फैलायबाय आरोना नै दा जाग्राफ्रा नेनानै दंबाय थायो फैबाथाय माने 6 जन 7 जन 10 जन 15 जन बिदि ज' हाबफैखायो माने हाथायाव फैग्राफ्रा हाख'लाया माने बे नादो मोनब्रै ना मोनब्रै नेगासिनो दं हाख'लाया कास्टमारा फैब्लाथाय ज' फैखायो मोनब्रै ना नोंथांमोना देवबार हाथायाव फैब्ला जालांदो आरो आंनि सिनायनायफ्रा आंनि साबसक्राइबारफ्रा बेदरखौ दरनै बारा मोनजालांगोन आरोना जाफैयोब्ला मेंबायबो बिरादनो हा बेदरा फिसा गिदिर माने ओमफ्राय आंनि साबस्क्राइबारफ्रा दरनै बारा मोनजालांगोन आरो होमबा रायजोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन एसेनोसै गोजोन्थों।